हालेलुया प्रेज द लर्ड गिबिथारावनो जोंनि बिफा इसोर प्रभु जिसुखौ आं हाजासे हामबायदों। इसोरा दिनै फुंनिफ्राय लानानै बे मोनाबिलि समसिमहालागै आंखौ आरो नोंथांमोन साफ्रोमखौबो दैदेननायनि थाखाय आरो लोगोसेयै बे समाव आंनि थार जिउनि लामा बे चेनेलनि गेजेरजों इसोरनि बाथ्राखौ खोनासंनाय नोंथांनिसिमबो गोरबो गोसोनि गोजोननाय आरो साबायखरखौ बावहरबाय। अनज्लायग्रा लोगो लोगोरि बिदा फंबाय बिब' बिनानावफोर, आं बे समाव इसोरनि फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय मोनसे टपिक लाना फैदों। बे टपिकआनो जाहैबाय फाप। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, नंगौ फाप मावनाया मानसिखौ थैनायाव बोलाङो। फापआ मानसिखौ असान्ति खालामो। फाप मावनाया सुबुंखौ जोबस्रांनायाव लाङो। फाप मावनाया सुबुंखौ गिलु बालु नोरोखुरियावहाय जायगा होयो। फाप मावनाया मानसिनि मान सन्मान गासैखौबो खोमायो। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, अब्ला जों दिनै फापखौनो मावबाय थागोन नामा? फाप मावनानै जों थैनायखौ आवग्रिगोन नामा? फाप मावनानै गावनि जिबनाव असान्तिखौ खालामनानै जों लाबाय थागोन नामा? फाप मावनानै जों गिलु बालु नोरोखुरिखौ आवग्रिगोन नामा? फाप मावनानै जों दिनै गावनि मान सन्मानखौ खोमागोन नामा? अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, जों फाप मावनानै माब्लाबाबो जोङो थैनायखौ जों आवग्रिया। जों फाप मावबाय थानानै माब्लाबाबो जोंनि जिउआव जोबस्रांनायखौ जों लाबोआ। फाप मावबाय थानानै जोङो गिलु बालु नोरोखुरिखौ जों आवग्रिनो गोसो गैया। फाप मावनानै जों जोंनि मान सन्मानखौ जों खोमानानै लानो इस्सा गैया। मानोना जोङो इसोरनि फिसाफोर। जों इसोरनि फिसाफोर। जों इसोरजों लेंजानाय इसोरनि जों फिसाफोर। आरो साफ्रोमबो इसोरनि फिसाफ्रा फाप मावबाय थाया। आरो बे फापखौ क्षमा होनो थाखाय बे फापनि मोननांगौ जे साजा, बे साजाखौ जिसु ख्रिस्ट'आ बानस'नो थाखाय दिनै बे संसाराव फैदों। आरो बे जिसु ख्रिस्ट'आ जोंनि गासै फाप मावनाय मानिखौ बे बानस'दों। आरो बे फापनिफ्राय गहोजानायखौ जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जों दिनै मोनो। जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जों फापनिफ्राय गहोजानायखौ जों मोननो हायो। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, जोङो थुनहर जानायनि 4 बालाब 9 सिरियाव नायोब्ला जों मोननो हायो। बहाय बुंदों फापनिफ्राय गहोजानायखौ बेजोंल' मोननो हायो। बिखौ नागारनानै जोंखौ फापनिफ्राय बासायनो हानाय गुबुन मुं संसाराव गैबावलिया। प्रेज द लर्ड। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, फापनिफ्राय गहोजानायखौ जोङो बिफा इसोर प्रभु जिसुनिफ्राय जों मोननो हायो। आरो बे फापनिफ्राय गहोजानायखौ होनो थाखाय दिनै जिसु ख्रिस्ट'आ नोंथांखौ आंखौ जों बयखौबो लिंदों। जों दिनै जिसुजों लेंजानाय जों इसोरनि फिसाफोर। आरो बे फापनिफ्राय गहोजानायखौ एकमात्र बिफा इसोर प्रभु जिसुनिफ्रायल' मोननो हायो। फापनिफ्राय सखोनो हानाय संसाराव आरो गुबुन रावबो गैबावलिया होननानै दिनै जोंनो इसोरनि बोसोना मिथिहोदों। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, जोङो रमनि 2 बालाब 20 सिरियाव जों नायब्ला मोनो। बहाय बुंदों नाथाय दा नोंसोरो फापनिफ्राय सख'जानानै इसोरनि गलामफोर जाबाय। नोंसोरनि मोनगोना जाबाय थालायै गोथार जानाय आरो
जोबनायनि फिथाइया जाबाय जोबनो गैयै गोथार अनज्लायग्रा बिदा फंबायफोर। जों दिनै पापनिफ्राय गहोजाबाय। जों दिनै पापनिफ्राय मुक्त मोनबाय। दा जोंनि जे मोननांगौ बे मोननांगौआ जोबनो गैयै गोथार जिबन, बे जोबनो गैयै गोथार जिबनखौ जों मोननो हाबाय अनज्लायग्रा बिदा फंबायफोर। दा बेनिखायनो जोङो पापनि गुलामफोर जों जानो नांलिया। जों पापखौ आरोबाव मावबाय थानो नांलिया। जोंनि मोदोमफोरखौ जोङो पाप मावनानै जों नस्थ' खालामनो नांलिया। रमनि 13:13 बुंदों, नोंसोरो गावनि मोदोमखौ पाप मावनो हगारनो नांलिया। बे बादिफोरखौ मावनो नागारनानै थैनायनिफ्राय थांखांफिननाय मानसिफोर बादि नोंसोर गाव गावखौ इसोरनो गथाय आरो धोरोमनि आगजुफोर बादि नोंसोरो गावखौ थालाय इसोरनो गथायदो। पापआ नोंसोरनि बिगबा दाजाथों, मानोना नोंसोरो आयेननि सिङाव नङा, नाथाय इसोरनि दयानि सिङावसो अनज्लायग्रा बिदा फंबायफोर। दा बेनिखायनो जोंखौ जोंनि गोथार मोदोमफोरखौ पाप मावनो दा हगारसै होननानै इसोरनि बोसोना बुंदों। जों जुदि पापजोंनो सासन खालामजाबाय थायोब्ला, जों जुदि पापजोंनो गेलेबाय थायोब्ला, जोंनि जे मोदोम, जोंनि जे जिउ, बे थैगोन, बे नस्थ' जागोन। जों रमनि 12:14 फरायब्ला मोनो, बेवहाय इसोरनि बेसेन गोसा रावा बुंदों, पापआ नोंखौ सासन खालामोब्ला नोङो थैगोन, नाथाय इसोरखौ मानियोब्ला नोङो बिनि सिगाङाव धोरोमिया जागोन। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, जोंखौ जुदि पापआ सासन खालामोब्ला, पापजों जुदि जों दैदेनजाबाय थायोब्ला, जोंनि जे जिउ मोदोम बियो मा थैगोन, नस्थ' जागोन। आरो बे जिउआ जोबनायाव नोरकपुरिखौ आवग्रिनो गोनां जागोन। नाथाय जों इसोरजों दैदेनजायोब्ला, जों इसोरजों सासन खालामजायोब्ला, इसोरनि बोसोन फारसे जों थाबायोब्ला, जों इसोरजों धोरोमिया जों खालामजागोन। जों धोरोमिया खालामजागोन। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, अब्ला जोङो पापजों जों सासन खालामजाबाय थागोन नामा? जों पापजोंनो जों गेलेबाय थागोन नामा? नङा, जों माब्लाबाबो पापजों जों सासन खालामजाया। जों पापजों जों गेलेबाय थाया। आरो बे पापखौ जों फेजेनोब्ला जोङो मा जानांगोन? जोङो इसोरनि जिउजोंसो जों दैदेनजानांगोन। इसोरनि जिउजों जों जेब्ला दैदेनजागोन, अब्ला जों गासै पाप आत्माखौ जों फेजेननो हागोन। रमनि 9:9 बुंदों, इसोरनि जिउआ जेब्ला नोंसिनियाव थायो, अब्ला नोंसोर मोदोमनि थोननाय बादि थाबाया, जिउनि थोननाय बादि थाबायो। नाथाय जायनियाव ख्रिस्ट'नि जिउ गैया, बेयो ख्रिस्ट'नि नङा। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जोङो इसोरनि जिउजों दैदेनजायोब्ला ना, जों जुदि इसोरनि जिउजों दैदेनजायोब्ला, जोंखौ गाज्रि पापफोरा नस्थ' खालामनो हानाय नङा। आरो जायफोरनि जिउआव इसोरनि जिउआ गैया, ख्रिस्ट'नि जिउआ गैया, बेबायदि मानसिफ्रा ख्रिस्ट'नि नङा होननानै दिनै इसोरनि बोसोना बुंदों। अनलायग्रा बिदा फंबायफोर, फै, बेनिखायनो जों गासै उदायि पापनिफ्राय जों गोजानाव थानि। इसोरनि जिउखौ जोंनि जिबनाव जों जायगा होनि। जाय पापफ्रा जोंखौ नस्थ' खालामो, जाय पापफ्रा जोंखौ थैनायाव दैदेनलाङो, जाय पापफ्रा जोंनि मान सन्मानखौ नस्थ' खालामो, जाय पापफ्रा जोंनि जिबनाव
असान्थि खालामो बेबायदि उदायै पापफोरखौ जोङो गाफ्लेनानै इसोरनि जिउजों जों दैदेनजानि आरो जोङो फोथायनाय जिबनाव बोलोगोरा जानायजों लोगोसे जोंनि न'खर जानाय जोंनि धोरोम खुलुमनाय गासै बिषयाव जों खौसेयै सान्थि गोजोननाय रंजानायजों थानानै बे इसोरखौनो जों दाव दाव खालामनि। प्रेज द लर्ड। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जोबनायाव आंनि गोथार गोसोजों बयनिसिमबो खुलुमनाय साबायखर बावहरनानै आंनि दिनैनि गुसुं इसोरनि बाथ्रा बुंनायखौ बेखिनियावनो दोनबाय। जय मासि।